खुलुमबाय। गिबियावनो सोर इउटुब चेनेलाव बरायबाय। नै दिनैहाय नैबे रिंखि रानिनि बार्थडे, 8 बोसोर जानायनि बार्थडे ना, बिनिनो जों दा बिलुन सुगासिनो दं। बिलुन सुनाया जा बुरजा जाबाय, खुगा सालायबाय ना रिंखि। नैलाय आरो देनजार बिलुन सुबावसिगोन जों। बिलुन सुग्रोनोसै, बिनि उनाव हेपि बार्थडेनि बिलुन सुबावगोन। नै बिलुन सुग्राया जों साथामल'। नैलाय बिनि बार्थडे, नैबे निसा बेबो सुगासिनो। दा जों सुगासिनोबाव लाजिदों। दा दसे उनाव नैबे रिंखिया केक हागोन। बियो दिनै 8 बोसोर जाबाय, ओंखायनो रंजाथारदों। नै मिनि गुसुथार मालाय, 8 बोसोर जानायनि ना। बिदिबा जों बेलुन सुदों, बेलुन सुनायखौ नायनो नै जाथारबाय। नै बेलुना सुयै सुयैनो खुगा रुबायजोब्बाय, आरो सुबावनांगौ दं। दा नुजोबगोन साजायबा माबादि माबादि बेलुन सुगोन। नायलांबाय थादो भिडिअखौ। नोंखौ खेबाखैलै, देलायखाय खेबजानो बाथार जाबाय। केकल' हानांसिगौ, खामानिखौ मावग'जोब्बाय, जोब्बायानो। नै बेलुनफ्रा ओरै माखासे खागासिनोबाव। दुगैग्रोनोसै, दा केक हाफैनायाव फैनोसै आं रिंखिनियाव। दुगैखांबाय, देलायखांबाय, एबार केक हानायाव थांनोसै। हागोना हायाखै नायग्रोनोसै। साजायनायाथ' दहायनो साजायबोखांबाय। संनाय खावनायफ्रा जादोंना जायाखै बेखौ नायनोसै। केकखौ हाथ'वाखै खोमा जानांगौ। आं थांनोसै रिंखिमोननाव। बिदिबा फैदो, भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे। हाथ'वाखै, संनाय खावनाया सोलिगासिनो। नै बेदरा मोनबाय, नैबे ओमफ्राय बरा एवगोन। नैबे बेदर, नैबे ना, नाया एवगासिनो। ओहो ओहो, संनाय खावनाया जागासिनो। नै केकखौ हाथ'वाखै। नै लाब्रा आलु मटर सयाबिन मा मा दंथाय, गोथाव नुथारदों। लाब्राया मोनखांबाय। बेलाय मा बेदर, अमा बिदै, बै प्लास्टिक गोसोमना आरो हनै माबा ब्लेक लिरलायनायसो नुखाबाय आं, बेखौ एक्सट्रा दोनफैखाबाय। केक हानाया माला जागोन, जाथ'वाखै दाबो। संनाय खावनाया रेडि जाग्रोबाय, दहायनिफ्रायनो संलांबाय थानोसै। नै ना साखिनो होदों मोनसे, टेस्ट खालामनायसै आं थावगोना थावाखै। बिदिनो संलांबाय थांखो हासिगोन रिंखिया। जों केक हानायाव थांसै, जासिगोन केक हानाया। केक हानायाव थांसै आंबो। केक हानो रेडि जाबाय। नै सलाय सुखांदों, माबायाव सलाय सुखांबाय केकआव। बेनि उनाव हासिगोन, दसे उनाव हासिगोन। र' हासिनाय जासिगोन। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हाखांबाय केकखौ, दौसिगोन दानिया। नै बिफानो दौग्रोबाय, एबार बिमानो दौबाय, आरो बिदा गाव जाग्रोबाय। बिनि उनाव नै बिदानो दौबाय काजिन, दाना नै गावनि लोगोनो दौबाय इन्द्रा, बिदिनो दौबाय गावनि लोगो नै निसा, आरो ओरैजाय बिबैनो दौबाय, बिबैनो जाबाय बिबैयाबो। ओमफ्राय नै बिबथैनो दौबाय, बिमादैनोबो दौबाय। नै बिमादैनोबो दौबाय, आरो लाबाय नै केकखौ रिंखिया। नैबे बिबै सासेनोबो दौबावबाय। दानिया नैबेहाय बिमानै एबार आंनो दौदों। नै आंनो दौदोंमोन, गावहाबो जाबाय। एबारहाय बिबौनो दौसिगोन एबारहाय केकखौ रिंखिया। लाबाय केकखौ। एबार नै बिबौनो दौबाय, जाबाय बिबौआबो। ओमफ्राय नै एबार सासे बिब' जानायनि दौफैबावबाय बिथिंजाय। गावहाबो जौबाय, गावनो बिबैया दौफिनबाय। बिफा जानो हाथ'लानो। दौनाय हाबाफारिया जोब्बाय, केक दौलायनाया। दानिया फट' सिजोन, फटक लानाय हाबाफारि। नोंथांमोनाबो एसे नायलांदो फटकखौ। नै फेमिलि, बिबै बिबौ बिमा बिफा, नैबाय बिबथै आरो बिमाजों, नैबाय बिबै सानैजों, नै बाहाय बिमा बिफाजों। जोंना बिदिबा केक हानाया जोबखांबाय। दानिया जानाय लोंनायनि हाबाफारियाव फैबाय। जों दा ओंखाम जानोसै, बेदर जानोसै, न'आव थांसै। दिनैनि बार्थडेखौ, रिंखिनि बार्थडेखौ मोजाङै मोजां फालिलांसै। केक हानाया जोबखांबाय। दा रिंखिनि लोगोफ्राबो दा दसे उनावसो सफैगोन। केक हानायाव मोनस्लाब फैयासै, लेट जाबाय फैनाया, हास्लाब फैयासै। आरो दा मोनायाव बिसोर सफैसिगोन दसे उनाव। दा बिदिनो आलासिफोर फैसिगोन। जोंना केक हानाय हाबाफारियाथ' जोबखांबाय। दा बिदिनो जोंना बार्थडेया सोलिलांबाय थासिगोन आरो। जोबथारनायाव भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट्स खालाम। लोगोसे आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो अन खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सहैसिनो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।